তিনি आं बेलेगखिनो हामबाय मा जानायो चिनि राज्यनि नेतृत्व रंनो चिनि स्टेट प्रेसिडेंट থেকে শুরু খালাই চিনি सीएम साहेब चिनि एमपी साहेब एवं चिनि जत कार्यकर्ता तंनाय बरं जखलाय हामबाय जानायो आं তিনি आनो जे गुरु दायित्व रजांमान आं आरोबो धन्यवाद जानायो তিনি করবংनि कार्यकर्ता रंनो তিনি मंडल प्राक्तन मंडल प्रेसिडेंट अतीन्द्र साहेब नबो जे आनो विश्वास खालाय जे गुरु दायित्व रजांमानि बनो जत्तनो मिलिगय जे चिनि जे 2018 नि सिनि जे पुरानो कार्यकर्ता तंनाय बरक नबो लागै आं सामने बार ताबक दे तंमनि एमएलए साहेब तंग चिनि डली मैडम बो तंग जों ताबक जुत सरकार तंमनिबा एक लगेनो खलाय बरक नबो लागै जों बाय बरक बाय एवं आईपीएफटी बो तंग चिनि रो बरक न लागैनो जत्त एक लगे मिले जों सामं थांनायनि आसा खालाय चिनि जे चिनि करबुक विधानसभा जों जुदि नायखलाय सीपीएम तंग करि हनमाया किंतु एत सक्रिय बंगिया बरक दे चिनि जे संगठन जों जुदि नायखलाय चिनि बुथ लेवल पृष्ठ प्रमुख लेवल থেকে শুরু খালাই চিনি বুথ लेवल থেকে শুরু খালাই চিনি প্রত্যেকটি গ্রাম পঞ্চায়েত চিনি বুথে বুথে চিনি कार्यकर्ता दङ आसा खालाय जों जत मिलि जुदि टेकेल रखलाय स्वाभाविक जों सामने बार जों जय जुक्त दंनाय आं धन्यवाद जानाय स्टेटनि नेतृत्व रंनो आगे आं ब्लक चेयारमैनबो दंमानि एवं तारपरे आगे आं स्टेटनि युवा मोर्चा वाइस प्रेसिडेंटबो दंमानि अलाय आं ताबक आगे तो आनो ब्लकनि दायित्व रजाक सरकारिनि पद रजाक आं धन्यवाद जानाय बीजेपी जे नेतृत्व रंनो हलाय आं आसा खालायो ताबक सिलासरी ब्लक एवं जत्त आगेनि कार्यकर्ता तंनाय जत्त लायनाय जों गुरुत्वपूर्ण जे दायित्व दं बना जों पालन खालायनायनि आसा खालायो करबुकबासिनो धन्यवाद जानायो जे आनो आनि ऊपर जे विश्वास दंमानि बागै आगेबो जों आं बासाजाक 2023 हलाय सिफुबां सामान्य बुट बायसे आं सेनो सामने बार आं आसा खालाय जे करक बासिरक जत्त मिलिगय जे बीजेपी नि जे सामुं तांमानि नुगय सामुंनो नुगयसे जे जोनो आवख्लायदि जोनो नायदि चिनि सामुंर आगे जों सामुं तांमानिबो नायदि आथन चिनि जों सरकार तंमानिबा सिफुंनि जे सामुंनो नायदि एवं टाउननि जे बासकां जों तामाख्लाय सामुं तांबोनो नाय जोनो आवख्लायदि सापर्ट खालायदि धन्यवाद।